हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउट्युब चेनेलाव बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै जोंहा दिनैनि भिडिअआ जागोन NSP स्कलारशिप पेमेन्ट आपडेटनि सायावनो जागोन जोंहा फैसाया जोंहा माब्ला हाबमारगोन जोंहा बेंक एकाउन्टजों माखासे भेलिडेसन जाबाय दे नोंथांमोना बेखौ नायनो हासिगोन फैसाया नोंथांनिया बबे एकाउन्टआव हाबमारगोन आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआव हाबगोन ना नोंथांनि एकाउन्ट नाम्बारजों फैसाया हाबगोन बेखौ नायनो हासिगोन आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो जोंहा PFMS आवहाय माखासे चेक खालामना नायहैनांगोन दै आं नोंथांमोननो मा जादों मा जायाखै गासिखौबो खोन्थाहैगोन माखासे मिथिनो गोनां खोथा दं दे नोंथांमोननो आङो पेमेन्टनि गासिबो डिटेल्सखौ आं नोंथांमोननो खोन्थाजोबगोन भिडिअखौ नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायहरनाय जायोदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान इम्पर्टेन्ट आपडेट भिडिअसखौ मोनबाय थानो हायो जोंहा स्कलारशिपनि टकेन नाम्बार फैनाया जोंहा गोबावानो जाबाय नङा होमबा दिनैसिम जोंहा सप्तानैयानो जाबाय स्कलारशिपनि फैसाखौ जोंहा मोननै बोसोरनिखौ मोनाखैमोन नालाय जोंहा 2022 आरो 23 आरो 2023 आरो 24 जोंहा मोननै बोसोरनिखौ मोनाखै दे थांनाय बोसोर आरो असेमेन्टनिखौ मोनाखै जोंहा दायो जोंहा असेमेन्टनियासो जोंहा टकेन नाम्बारा फैग्रोदों नङा होमबा 2022 आरो 23 नासो फैग्रोदों फ्रेश आरो रिनिउवेल मोननैनाबो फैदों दे जाय बिथांमोना माने असेमेन्टनि फैसाखौ मोनाखैमोन सोरबा मोनखांबाय दे फैसाखौ साफा सानै आरोना बांसिनानो मोनाखै जाय बिथांमोना असेमेन्टनि फैसाखौ मोनाखैमोन जोंहा दायो गासिबो मोनजोबगोन जाय बिथांमोना टकेन नाम्बार फैदों बिथांमोनानो फैसाखौ माने गासिबो मोनखागोन दे जोंहा थांनाय बोसोराव जाय बिथांमोना स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन थांनाय बोसोरनिया जोंहा टकेन नाम्बारा फैथ'वाखै फ्रेश आरो रिनिउवेल मोननैनाबो जोंहा टकेन नाम्बारा फैयाखै जेब्ला टकेन नाम्बारा फैयो आं नोंथांमोननो आपडेटखौ लाबोगोन जोंहा टकेन नाम्बारा बे डिसेम्बरावनो फैनो हागौ दे जोंहा डिसेम्बरावमोन नालाय बे थांनाय बोसोरनि सोनांगौआ नाथाय जोंहा सिगांनि 2022 आरो 23 असेमेन्टनियासो फैदों दे जोंहा स्कलारशिपनि टकेन नाम्बारा जाय बिथांमोना टकेन नाम्बार फैदों बिथांमोनानो फैसाखौ मोनखागोन जोंहा फैसाखौ मोननो थाखायबो माखासे प्रसेस थायो जोंहा स्टेप बाय स्टेप गासिबो जालांजोबो नालाय जोंहा जेब्ला टकेन नाम्बारखौ मोनो अब्लासो फैसा सोनायनि खामानिया सोलियो आरोना फैसानि खामानिया सोलियो जेरै नोंथांनि स्कलारशिपआव टकेन नाम्बारा फैयोब्ला नोंथांनि बे एप्लिकेसन आइडि माने नोंथांनि स्कलारशिपखौ PFMS आवहाय ट्रेन्सफार खालामहरो बेनि उनावहाय PFMS आवबो माखासे खामानि थायो जेरै नोंथांनि बेंक एकाउन्टजों भेलिडेसन खालामनाय नोंथांनि बेंक एकाउन्टआव बबे मोनसेयाव हाबहैगोन आधार कार्ड लिंकजों सोगोन ना नोंथांनि एकाउन्ट नाम्बारजों सोहरगोन नोंथांनि एकाउन्टआ ब्लक जानानै दं नामा इनएक्टिभ जानानै दं नामा बेफोरखौ भेलिडेसन खालामो गासैबो थिग दंबानो नोंथांमोना फैसाखौ मोनगोन बेनि उनावहाय नोंथांनि पेमेन्ट फाइलखौ बेंकआवहाय हरो आरोना PFMS आ बेंकआव हरनानै जेब्ला बेंकनिफ्राय फैसाखौ सोनानै हरो अब्ला बेंकआव हरनायनि उनावहाय जेब्ला फैसाखौ बेंकनिफ्राय सोनानै हरो अब्लासो नोंथांनि बेंक एकाउन्टआवहाय फैसाया हाबफैगोन बेफोरखौ आं गासैखौबो नोंथांमोननो खोन्थाहैगोन दै नोंथांमोननो गासैबो प्रसेसखौ खोन्थालांगोन नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा टकेन नाम्बारखौथ' गासिबो नायखांजोब्बाय नङा होमबा जोंहा DBT चेक खालामना नायहैनोसै चेक खालामना नायनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय नैबे लिंकखौ मोनगोन आं नोंथांमोननो होगोन नोंथांमोना नायहैबानो जाबाय दानिया चेक खालामनो थाखाय नैबे केटेगरिखौ सेलेक्ट खालामग्रोनांगोन नोंथांमोना बेवहाय NSP होबानो जाबाय NSP होनायनि उनावहाय बेवहाय मोननै अपसन ओंखारदों DBT स्टेटास नायनायनि मोननै अपसन ओंखारदों जोंहा बेनिफिसियारि भेलिडेसन बेखौ नायनो हायो बिनि उनावहाय पेमेन्ट जोंहा दायो फार्स्टआवहाय जोंहा बेनिफिसियारि भेलिडेसनखौ नायग्रोनोसै जोंहा दायो चेक खालामनो थाखाय एप्लिकेसन आइडि आरो बेनिफिसियारि कड बिदों एप्लिकेसन आइडिखौ बेयाव होबानो जाबाय बेनि उनावहाय केपचाखौ होदो दायो आङो बेखौ होनानै चेक खालामना नोंथांमोननो खोन्थानोसै दायो आङो चेक खालामनो थाखाय नैयाव एप्लिकेसन आइडिखौ होबाय बेवहाय बेनिफिसियारि क'डखौबो होनानै नायनो हायो नोंथाङा नैयावहाय नुदोंना नोंथाङा जिखुनु जाया मोनसेखौ होनानै चेक खालामना नायनो हायो दायो आङो एप्लिकेसन आइडिखौ होबाय बेनि उनावहाय केपचा क'डखौ होबाय आंनि बेयाव DBT भेलिडेसनखौ होग्रोदों दे दाहाय जोंहा उनावहाय नैबे पेमेन्टखौ नायहैगोन आङो दाखालि आं नोंथांमोननो भिडिअ होदोंमोन ना बेवहाय टकेन नाम्बारखौ माबोरै चेक खालामो आं बेखौ खोन्थादोंमोन सोरबा माने टकेन नाम्बारखौ नुवाखै दै मानि थाखाय नुवाखै नैबे एप्लिकेसन आइडिखौथ' नांगौ नालाय जोंनो स्कलारशिपनि टकेन नाम्बारखौ नायनो थाखाय आरो पासवर्डबो नांगौमोन जुदि पासवर्डआ गैयाब्ला जोंहा फरवर्ड खालामनांगौमोन नालाय सोरनाबा माने दायो मबाइल नाम्बारा एक्टिभ गैलामोन माने सिमा थैबाय बेफोरबायदि जादोंमोन नालाय जोंहा माने पासवर्ड गैयाब्ला टकेन नाम्बारखौ नायनो हायामोन जुदि टकेन नाम्बारखौ नुवाखैमोनब्ला दायो नोंथांमोना बेयाव नायबाबो नुसिगोन दानिया एप्लिकेसन आइडिजोंनो नोंथांनि स्टेटासखौ नायनो हागोन नायबानो जाबाय जुदि दाखालि आं भिडिअ होनायाव नोंथाङा टकेन नाम्बारखौ नुवाखैब्ला दायो आङो सार्चआव थुनानै भेलिडेसनखौ नायहैनोसै नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय बेयाव सार्च खालामखांनायनि उनावहाय बेबायदि खोन्थागोन स्टेटास अफ बेनिफिसियारि बेबायदि खोन्थागोन नै बेयावहाय आपडेट खोन्थानांगोन दे आपडेटेड सोरनाबा रिजेक्टबो खोन्थागोन आरो क्रिएटेडबो खोन्थागोन बेबायदि आपडेट खोन्थायोब्लासो नोंथांनि भेलिडेसना आपडेट जादों माने गासिबो थिग दङ दायो आं नोंथांमोननो पेमेन्टआवहाय थांनानै चेक खालामना खोन्थानोसै दानिया नोंथांमोना पेमेन्टखौ चेक खालामनो थाखाय नैबे पेमेन्टआव थुदो पेमेन्टआव थुनायनि उनावहाय
नोंथांमोना नैबे बेनिफिसियारि भेलिडेसनखौ नायखांबाय नालाय दानिया नैबे पेमेन्टआव थांदो दानिया आं नैबेखौ केपचा क'डखौ थुनानै आरो चेक खालामफिननोसै दानिया आङो नैबे सार्चआव थुफिननोसै केपचा क'डखौ थुखांनायनि उनावहाय पेमेन्ट डिटेल्सआवहाय सार्च खालामखांनायनि उनावहाय नैयाव नोंथांनि एप्लिकेसन आइडि थाबाय नाम थाबाय बेनिफिसियारि क'ड थाबाय नोंथांमोना बे बेनिफिसियारि क'डजों चेक खालामनाबो नायनो हागोन दे माने एप्लिकेसन आइडिखौ होआलासिनो बेनिफिसियारि क'डखौ होनानै सार्च खालामना नायनो हागोन नैयाव नायबानो जाबाय बेनिफिसियारि क'डखौ होनानै नैबे एप्लिकेसन आइडिखौ होआबाबो माने नायनो हागोन आरोना बेनिफिसियारि क'डजों दानिया नैयावहाय नायदो नोंथांमोना बेवहाय स्किम थाबाय बेवहाय पारपस नेम स्कलारशिप बिनि उनावहाय नैयाव एकाउन्ट नाम्बार थाबाय बेंक नाम थाबाय बेवहाय बिनि उनावहाय आइएफएससि क'ड थाबाय नोंथाङा स्कलारशिपखौ बेसेबां मोननो गोनां दं नै 14,250 मोननांगौ दङ दानिया बेयाव नायबानो जाबाय नै भेलिडेसन स्टेटास बेवहाय नायदो नै रिजेक्टेड माने बिथांना रिजेक्ट जादों बिथांना नैयाव नायबानो जाबाय रिजेक्ट जादों दानिया नायदो नै जोंहा स्कलारशिपखौ एप्लाइ खालामखांबा नोंथांनि स्कलारशिपखौ टकेन नाम्बार फैनायनि उनावहाय PFMS आवहाय ट्रेन्सफार हरो दानिया नैबे PFMS आवहाय नोंथांनि पेमेन्टखौ माने रिकुवेस्ट खालामो आरोना नोंथांनि पेमेन्टआ बबेयाव हाबगोन नोंथांनिया बेंक एकाउन्टजों हाबगोन ना आधार कार्ड लिंक गोनां एकाउन्टआव हाबगोन नोंथांमोना बेवहाय नायबानो जाबाय नै रिकुवेस्ट खालामहरदों माने PFMS आ भेलिडेसननि थाखाय रिकुवेस्ट खालामहरदों नैयाव नायबानो जाबाय नै नभेम्बर 30 जोंहा मैया नभेम्बरनि 30 आवहाय 2टा PM आवहाय माने रिकुवेस्ट खालामहरदोंमोन बिनि उनावहाय 2:20 आवनो लोगो माने दसेनि उनाव आरोना 2:20 आवनो रेजेक्ट हरबाय बिथांनिखौ माने रेजेक्ट हरबाय नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय मानि थाखाय एरर जादों मानि थाखाय रेजेक्ट जादों बेयाव नायबानो जाबाय जोंहा रेजेक्ट जादोंब्लाबो जोंहा PFMS आ खेननै खेनथाम बिदिनो माने रिकुवेस्ट खालामहरबाय थायो दे बिनि उनावहाय बिथांना माने खेननै खालामनायनि उनावसो बिथांना जोंहा नैबे खेनसेयाव रेजेक्ट जादोंमोन जोंहा 2:14 आवहाय खालामनायाव माने रेजेक्ट जादों बेनि उनावहाय आरो खेनसे खालामबावदों नै PFMS आ नैबे फार्स्ट खालामनायाव बिथांना माने रेजेक्ट जादों आरो सेकेन्ड बार माने रिकुवेस्ट खालामहरबावदों PFMS आ दानिया बेयाव नायबानो जाबाय नै बिथांना बेयाव भेलिडेट जाबाय ना बिथांना माने जाबाय आरोना खेननै खालामनायनि उनावसो जादों बिथांना दानिया नोंथांमोना बेयाव नायदो एप्लिकेसन आइडि थाबाय नाम थाबाय बेनिफिसियारि क'ड थाबाय स्कलारशिप पारपस बेयाव आधार कार्ड नाम्बार थायासै जाय बिथांमोना आधार कार्ड नाम्बारा बेयाव थागोन माने आधार कार्ड लिंकजोंसो फैसाया हाबगोन दे दानिया बिथांना मायाव हाबगोन नायबानो जाबाय नै एकाउन्ट नाम्बार लास्टआव बिथांना 7284 नैबे एकाउन्ट नाम्बाराव हाबगोन मा बेंकआव हाबगोन स्टेट बेंकआवहाय आइएफएससि क'डबो दंखायो नै बिथांना बेसेबां हाबगोन स्कलारशिपआ बेयाव खोन्थाबाय रिकुवेस्ट हरनायखौ नायबानो जाबाय नै 30 नभेम्बर 6:44 आवहाय माने रिकुवेस्ट हरदोंमोन दै PFMS आहाय माने रिकुवेस्ट हरनानै भेलिडेसन स्टेटास भेलिडेट जाबाय माने 6:51 आवहाय दसेनि उनावनो माने 6:51 आवनो बिथांना माने एप्रुभ खालामहरजाबाय आरोना नै स्टेटासखौ नायबानो जाबाय एप्रुभ बाय एजेन्सि 30 नभेम्बर 6:51 आवहाय माने बिथांना एप्रुभ खालामहरजाबाय माने एजेन्सिजों जोंहा स्कलारशिपखौ मोननै टाइपआव सोना हरगोन दै डाइरेक्ट एकाउन्ट नाम्बारजोंबो सोना हरगोन आरो एकाउन्ट नाम्बारजों सोआलासिनो आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआवबो सोनानै हरगोन बिथांना नैबे एकाउन्ट नाम्बारजों सोना हरगोन नालाय बेबायदि खोन्थाबाय एकाउन्ट नाम्बारजों सोआलासिनो आधार कार्ड नाम्बारजों सोयोब्ला आधार कार्ड लिंकजों सोयोबा नैहाय आधार नाम्बारा लिरनाय थागोन नैबे लिरनाय थानाय नङा आरो नैबे लिरनाय थानाय नङा बेंकनि नामाबो आरो आइएफएससि क'डबो थानाय नङा नोंथांमोना चेक खालामना नायबानो नुगोन नोंथांनि स्कलारशिपनि फैसाखौ डाइरेक्ट बेंक एकाउन्ट नाम्बारजों सोना हरगोन ना आधार कार्ड लिंक गोनां बेंकआवहाय सोगोन बेखौ डिसिसन लाग्रोयो फार्स्टआवहाय भेलिडेट खालामग्रोयो बेनि उनावहाय नैबेखौ नायदोनो पेमेन्ट फाइलखौ नोंथांनिखौ बेंकआवहाय ट्रेन्सफार खालामग्रोयो माने भेलिडेट खालामनायनि उनावहाय बेंकआवहाय ट्रेन्सफार खालामो बेनि उनावहाय माने जेब्ला पेमेन्टआ हाबो अब्ला माने बेवहाय रिसिप्ट खोन्थायो आरोना माने बेंकआवहाय रिसिप्ट खालामबाथाय नोंथांनि स्कलारशिपनि फैसाया हाबगोन नैहाय नायबानो जाबाय क्रेडिट स्टेटास दायो जोंहा पेमेन्टआ पेन्डिं जानानै दङ जेब्ला फैसाया हाबो बेवहाय साक्सेस खोन्थागोन बेवहाय पेमेन्ट साक्सेस खोन्थागोन नोंथांनि पेमेन्ट फाइलखौ माने बेंकआवहाय ट्रेन्सफार खालामहरबाय PFMS आ जोंहा बेंकनिफ्रायसो फैसाखौ सोना हरगोन नालाय जोंहा बेंकनिफ्राय जेब्ला फैसा सोना हरो अब्ला बेवहाय साक्सेस खोन्थागोन पेमेन्ट रिसिप्ट खोन्थागोन बेवहाय जोंहा फैसाखौ मोननो थाखाय नैयाव सेन्ड खालामदोंमोन नालाय बेंकआवहाय जोंहा 24 हावार्सनिफ्राय 72 हावार्सनि गेजेरावहाय मोननो हागौ दे फैसाखौ नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय जेब्ला मोनो फैसाखौ अब्ला आङो नोंथांमोननो आपडेट होगोन दायो आङो नोंथांमोननो फैसा हाबोब्ला माबायदि खोन्थायो आं बेखौ खोन्थाग्रोनोसै दानिया आं नैयाव सार्च खालामग्रोबाय जोंहा नैबे सिगां हाबखांनाय दे फैसाया माने असमिननिया सोरबा फैसाखौ मोनदों नालाय असमिन बेयाव मोनखांनाय दै जाय बिथांमोना असमिन मोनखांबाय बिथांमोना दायो फैसाखौ मोननाय नङा आरोना माने जाय बिथांमोना दायो चेक खालामनायाव टकेन नाम्बारखौ नुदों बिथांमोनानो फैसाखौ मोनगोन दानिया नोंथांमोना बेयाव नायदो नै चेक खालामनानै दायो आं चेक खालामबाय दे बिथांमोना पेमेन्टखौ मोनखांनाय दे असमिननिखौ मोनखांनाय दानिया बेयाव नायबानो जाबाय नै पेमेन्ट फाइलआ रिसिभ जादों नैयावहाय नायबानो जाबाय दानिया नै पेमेन्ट साक्सेस बेबायदि खोन्थागोन नै नोंथांमोना चेक खालामना नायबाय थाबानो जाबाय दायो आङो नोंथांमोननो गुबुन मोनसे PFMS नि पेमेन्ट ट्रेक खालामनाय वेबसाइटआव फैबाय दे बेवहाय नोंथांमोनाबो थांनानै चेक खालामबानो जाबाय चेक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना पेमेन्टनि स्टेटासखौ नायनो हागोन दायो मा जानानै दङ मा प्रसेसआव दङ
नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय आं नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनो हागोन। लिंकआव थुनानै नोंथांमोना चेक खालामना नायब्लानो जाबाय। दायो नायनो थाखाय नोंथांमोना बेयाव बेंक नेमखौ सेलेक्ट खालामनो हागोन आरो नैयाव एकाउन्ट नाम्बारखौ होनो हागोन। जुदि बेंक एकाउन्ट नाम्बारजों नायाब्ला नोंथांमोना स्कलारशिपनि एप्लिकेसन आइडिजों नायनो हागोन दे। दायो एप्लिकेसन आइडिजों नायनो थाखाय आं बेयाव होनोसै। दायो आङो एप्लिकेसन आइडि आरो केपचा क'डखौ होबाय। बेनि उनावहाय आं सार्चआव थुबाय। दानिया जोंहा बेयाव नायबानो जाबाय नै सार्च खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना नैबे पिडिएफखौ डाउनलड खालामनो हागोन। दानिया नैहाय बेंक नेम नोंथांनि बेंकआव बेयाव हाबहैगोन आरोना नै बेंक नेमा थाबाय। बेनि उनाव एकाउन्ट नाम्बाराबो थाबाय, नाम थाबाय, गासिबो डिटेल्सआ बेयाव थाजोब्बाय। बेनि उनावहाय नैबे ट्रान्जेक्सना बेयाव थाबाय, ट्रान्जेक्सन आइडि। दानिया नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै स्कलारशिप एमाउन्ट बेखौ नुबाय। बेनि उनावहाय स्टेटासखौ नायदो। नोंथांमोना स्टेटासखौनो नायनो गोनां नालाय जोंहा बेयाव नायदो नै आन्डार प्रसेसिं उइथ बेंक फर पेमेन्ट। जोंहा बेंकजों आन्डार प्रसेसिं जागासिनो दङ। बेंकआव माने खामानिखौ मावगासिनो दं दे। जोंहा फैसाखौ मोननो थाखाय बेंकआवहाय आन्डार प्रसेसिं जागासिनो दङ। जोंहा PFMS निफ्राय जोंहा बेंकआवहाय ट्रेन्सफार हरबाय नालाय, सेन्ड खालामहरबाय फाइलखौ। दायो जोंहा बेंकनिफ्राय फैसाखौ सोना हरब्लानो जोंहा स्कलारशिपनि फैसाखौ बयबो मोनसिगोन। नोंथांमोना बेखायनो नेथ'बानो जाबाय, स्कलारशिपनि फैसाखौ मोनथारसिगोन बयबो। जेब्ला फैसाया हाबो नैहाय ट्रान्जेक्सन डेटफोरा थागोन, बेसेबां टाइमाव सोदों, खै थारिखआव सोदों बेयाव थाजोबगोन आरोना गासिबो बेयाव डिटेल्सआ थाजोबगोन। नोंथांमोना चेक खालामना नायबाय थाबानो जाबाय। आरो नोंथांमोना बेयाव नायदो नै जुदि नोंथांनि फैसाया आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआवसो हाबगोनब्ला बेबायदि खोन्थागोन नै बेयावहाय बेंक नेमबो खोन्थायासै, एकाउन्ट नाम्बारबो खोन्थायासै। बेवहाय नोंथांनि नाम, बेवहाय ट्रान्जेक्सन आइडिफोराव थाजोब्बाय। बेनि उनावहाय आन्डार प्रसेसिं बेबायदि खोन्थागोन। माने बेबायदि खोन्थायोब्ला नोंथांना डाइरेक्ट आधार कार्ड लिंक गोनां बेंकआवसो हाबगोन दै। एकाउन्ट नाम्बारजों हाबगोनब्ला जोंहा नैबे फार्स्टआवनो एकाउन्ट नाम्बार खोन्थाखायो, मा बेंकआव हाबगोन बेंकनि नामबो थाखायो। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजिनांगौ दंबावोब्ला कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय, आं रिप्लाय हरगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।